Hello लोगोफोर बेलासिनि एसे दुगैबाय लोबबाय नै फ्रेश जाबाय एसे ओरैहाय लामाथिं थांलाबायसैलाय आरोना माथो खालायनानै थाबाय थानो नङा होमबा अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना एसे लामा थाबायहैलाबायसैलाय लोगोफोर बेसेबां हाबसोनानै थाबाय थानो न' सिङाव नङा होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना अब्ला आं दा लामायाव ओंखारबोबाय लोगोफोर दा एसे लामाथिं थाबायहैलाबायसैलाय ना मा होनो माथो खालायनानै थाबाय थानो नङा होमबा एसे ओरै लामाथिं ओंखारलांनानै लामाथिं थाबायहैलाबायसैलाय लोगोफोर बायोलै ओरैनो थाबाय थानो माने थाबायलाबायोबा देहाफ्राबो एसे फ्राद जायो नालाय लोगोफोर बिनि थाखायनो एसे थाबायलाबायसै देहाखौ फ्राद खालायसैलाय दा मोनायाव जानोसैलाय फुरा दहायनो लाखिनाय नाजों दहाय ना लाखिदों 2 केजि ना रौ गिदिर दा बेजों जानोसैलाय आरोना बेलासियाव थाबायबा देहाफ्राबो थिग थायो लोगोफोर अब्ला नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर जोंना नै मोनानि जानाया रेडि जालायबाय आरोना मा भेराइटि दङ र' आं देखायलांगासिनो दङ दे लोगोफोर दे नैबे जाहैबाय मानिमुनिजों आलुजों भाजा लोगोफोर मानिमुनिजों आलुजों भाजा दिंखिया दाउदै भाजा मानिमुनि आलु दिंखिया दाउदै भाजा आरो नैबे जाहैबाय दाउ एवनाय लोगोफोर नैबेलाय दाउजों आलु खावसे होनानै एवबाय नैबेलाय आरो र' मा दंबावो देखायगोन आं लोगोफोर दे आरो नैबे आलदा दाउदै एवनाय बाव लोगोफोर नैबेलाय आलदा दाउदै एवनाय बाव नैबेलाय दाउदै एवनाय बाव दाउदै एवनाय दिंखियाजों दाउदैजों भाजा आरो नैबे आलु मानिमुनि भाजा दाउ एवनाय आरो दंबावो र' नैबेयाव दंबावो ना बिदै लोगोफोर ना बिदै बियो आरो नैबेयाव माबा दंबावो मा होनोमोनलाय बेखौ थास' बिसंजों अमाजों लागायसै लोगोफोर दिनै जानोसै दिनै लोगोफोर पुरा थामाम दे अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर दे